लोगोफोर आंनि चेनेलाव गासिखौबो अननाय आरो सिबिनाय जासिहरनाय थाबाय आसा खालामबाय नोंसोरो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं दिनैहाय आङो थाराबारियाव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर क'क्राझार खारगावनिफ्राय थाराबारियाव थांनो नागिरदों दा जों ओंखारबाय लोगोसे नै आब'आबो ओंखारबाय आरो गुमियाबो ओंखारबोबाय ओइ खना नाथिं ओंखारबोबाय आरोना दा जों थांनोसै आरोना सा बिदिब्ला लोगोफोर आंनि दिनैनि ब्लगखौ नायलांदोंलै आरोना दिनैनि ब्लगआनो जाहैबाय एसे क'क्राझार टाउनाव बेरायनाय खोथा लोगोफोर एसे नायबानो जाबाय आरोना सा बिदिब्ला लोगोफोर आं थबाबाय थादो बिदिब्ला फैदो थांगासिनो जोङो ट्रेन लामा बारस'लांसै लोगोफोर जों बै फ्लाइअभारजों गाखोलांला आरो ससेयावसो गाखोनोसै ओरै थबस्र' बारस'लांसै आरोना जों Saja bareng sih mbak dikene. Oh, saya. Ayo ke paru bay, saya. Saya Tangan biar na, saya jengna. Ini. Anjing ini guf cari mata, mobil aku. Mudah lah kadang. Ang daghli साननैसो न' सिङाव थाहैथोंसै एसे गुफुर जादों दि थांगासिनो आरोना लोगोफोर जोङो माने बारा गोजानाव नालाय खाथि नालाय थाबायनानै फैबाय आरोना ओमफ्राय दा सयसजराव गारि मोनोबा गारिजों गाखोनानै थांसै आरोना ओमफ्राय दा जोङो थाबायबाय ससे माने अखा मोनलु जादों आरोना अखा हागोन नामाथाय नै गारि नेगासिनो दं आरोना हा न'आसो लाना फैदों गारि नेबाय आरोना लोगोफोरजों Tarebari मोनफैबाय आरोना गारिया थांसिगोन दा जों सौफैबाय गारि ओंखारबाय बाव दखान जालायबाय आरो माथो गोजासोबाय आं खनला जों सौफैबाय मालाबा न' जाबाफोर जों दा सौफैबाय नै थारेबारियाव आदामोनहा न'आव सौफैबाय आरोना जोङो आयंमोनहानाव जों दा सौफैबाय लोगोसे सोर सोर फैदों Kali na balabaca nasrai na balabaca nasrai luar na lega pernah ya. Kali tanah lega pernah ya. Kali na balabaca kali na balabaca lo. Cak kali ka. Ane bawa orang ni. Oh, beku besar kan nampai. Ini tawa. Yang leka berkumbra lampu dan kumbra. Bekon labu deh. Tapi itu nang share nang. Kumbra lampai. Hei, kumbra nih, Thai baman, Thai sih, jangan sih, Thai sih kau kalau masih pernah japin siang Lega kumbra kau,
ओमफ्राय नै बैसाङाव थाइसे दंबावो नै बैसाङाव थाइसे दंबावो ओमफ्राय मैथा बांगाल गोरलै मैथा बांगाल मैथा गोजा दं आरोना नै दाउखौ मालाबानो गावबाय आयौ गैला फाबनांसिगोन आयौ लिराय लिराय थांसिगोन खुमब्राजों दाउजों आरोना लोगोफोरनो बरिया खुमब्रायाबो नै खुमब्राजों लकेल दाउजों गोथाव जानोसै लोगोफोर नै दाउ खुमब्रा फिथर जाग्राफ्रा बिसोरनो आलासिफ्रा